हेल' नोंथां आं सुचिता बसुमतारी एन्ड आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जासिहरबाय। आं नै दा रेडि जाबाय इउनिफर्म गाननानै क्लासाव थांनांगौ। एक्चुवेलि आं मा सानदों जे आङो दिनै आंनि इउनिभारसिटिनि मोनसे फिसा शर्ट ब्लग खालामनो नायनोसै माबायदि जायो ब्लगा। आंबो नायनो ट्राइ खालामगासिनो नाजागासिनो माबायदि जायो स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय नै आं दिनै आंनि लोगोजों थांगोन बे आंखौ स्कुटिजों लांफैबाय। नाथाय खोथाया जाबाय बियो गावनिनो स्कुटि नङा मालायनि स्कुटि ओमफ्राय जों सानैनावबो हेलमेट गैया आरो जों उइदाउट हेलमेट थाङोबा जों अबभियासलि फाइन होनांगोन। बेखायनो नै आं आरो लोगोआ हेलमेट लानो थांबाय। आं होनबाय नों लायदो आं बाहेरायावनो थागोन। ओमफ्राय आं ब्लगिं स्टार्ट खालामबाय आरोना। नोंसोरो सानफेरदोंना गुवाहाटि नोगोराव उइदाउट ट्रेफिक थांनो जाया बिदि नों सिमाङावबो साननो नाङा। फुंजा फुंजा ट्रेफिक नै सब्जी वाला अंकल इस तरफ सब्जी बेच रहा है और हम लोग जा रहे हैं यूनिवर्सिटी और ये बच्चा भी देखो बेचारा ये भी स्कूल जा रहे हैं हम भी एक वक्त ऐसे ही था। नै जोंहा सफैबाय जोंनि इउनिभारसिटियाव बेनो जोंनि इउनिभारसिटिनि नाजाराया। आं सानदोंमोन दिनै फार्स्ट क्लासाव स्टुडेन्टफ्रा फैगोन नाथाय आं एक्सपेक्ट खालामनाय बायदि नङा स्टुडेन्टफ्रा गोबां खम फैदों। एक्चुवेलि आंबो फैनाय नङामोन नाथाय आंना लास्ट सेमिस्टाराव बिराद खम एटेन्डेन्समोन आरो एटेन्डेन्स खम जाबाथाय जोंनि इउनिभारसिटियाव माने एग्जाम लिरनो होआ। बेखायनो सानबाय जे आङो फार्स्ट क्लासनिफ्रायनो फैगोन माने जेसेबां हायो एसेबां एटेन्डेन्स मोननायनि कसिस खालामगोन आरोना। जों दा थांगासिनो लाइब्रेरि क्लासाव जेरावनाखि जोङो फरायनांगौ बेसिकेलि नाथाय नोंथांमोना मिथिखागौआनो फरायनायाथ' जाखाया। आं गावनि टुटा मुटा फनजों सिनेमेटिक शट लानो कसिस खालामगासिनो नायलांदो नोंथांमोना। जोंनि इउनिभारसिटियाव 12 PM आव ब्रेक जायो ओमफ्राय आङो 12 PM आवनो ब्रेक टाइमावनो आं इउनिभारसिटिनिफ्राय फैबाय आरोना। आं दिनै फुल क्लास लाला मानोना आंनि लोगोफ्राबो लायासै बेखायनो आं मानो लानो। ओंखायनो आङो फैबाय। आं दिनै मोजाङै ब्लगखौ फुल देखायनो हायासै नाथाय आं नोंथांमोननो मालाबा देखायगोन दे मोजाङै फुल ब्लग देखायगोन। आई होप नोंथांमोना बे ब्लगखौ नायनानै मोजां मोनो। जुदि मोजां मोनोबा प्लिज लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो थाखाय बाय बाय।